आङो बे बेवाइनि मुलिखौनो लांनानै मोनहैदों। माने सिगाङावहाय आङो बिराद उदैखौ गरम मोनोमोन आरो ओमफ्राय बिनि मुलिखौ जाबाय गैयाबाबो 2 months जाबायमोन आरो जाबाय ओमफ्राय जेब्लानाखि जाबाय होमब्ला आङो कनसेप्ट जाबाय आरो दा गथ'आबो थांनानै दङ। दा 2 years जाबाय उन्दैया आंनि फिसा हिनजावसाया। दा नोंथांमोनाबो जुदि गथ'नि प्रब्लेम जादोंबा फैनानै लांफैनो हागोन जेन' नोंथांमोनाबो गथ' मोननो हायो बेखौनो आङो हाबा जानानै आङो 2 years जादोंमोन। सिगाङावहाय आङो गथ'नि फेमिलि सानथ'वाखैमोन आरो ओमफ्राय उनाव सानबाय ओमफ्राय बिदिनो एसे प्रब्लेम जाबाय ओमफ्राय बे बेवाइनि मुलिखौनो जाबाय आङो दा ओमफ्राय मोननो हाबाय आरो। मा गामि? आंनि गामिया आंनि डिस्ट्रिक्टआ क'क्राझारमोन। आङो जरदामपुरमोन आंनि गामिया। ओमफ्राय दा आङो नैबे चिरां डिस्ट्रिक्टआव आंनि हासबेन्डजों आं जुलि जाफैबाय। ओमफ्राय दा जेनेबा गामियाबो बेवाइनिनोखा बे एखेयानो। ओमफ्राय आङो बेवाइनि मुलिखौ जाबाय आरो जानानै दा आंनि मुङा सान्थिना होनो सान्थिना मोसाहारि। दा गथ'खौ मोननानै गोजोननाय मोनदों? औ दा बुहुद गोजोननाय मोनबाय आङो। आं गुबुनावबो जेन'बा आङो मिथिबाय नालाय जेन'बा आंनो आन्दाज मोनबाय जेन'बा गथ'खौ प्रुफ मोनबाय ओमफ्राय माखासे आंनि गामिनि मानसिफ्राबो माखासे 2 साथामसो बायदि मोनै दङ। ओमफ्राय आङो फनजों कन्टेक्ट खालामहरनानै बिसोरो दा लांफैबाय आरो ओमफ्राय दा सासे मोनहैबाय ओमफ्राय माखासेफ्रा गावसोरनि आन्दाज मोननायावहाय बिसोरो माखासे मुलिखौ जादोंमोन आरो माखासे आउट मुलि जादों बिसोरो गथ'नि एसे जेन'बा बेरेखा बायदि जाबायना बे मुलि जानाया ओमफ्राय दा बिसोरो मोनथ'वाखै आरो माने आंनि आन्दाजफोरजोंहाय आङो जादों आरो जेन'बा एसे प्रब्लेम मोननायखाय बे बेवाइनावहाय आङो आंनि हासबेन्डखौ सोंनो थिनहरबाय। बे बेवाइयासो रोङो खोमा साननानै सिगाङाव आं मिथियाखैमोन आरो रोङो ना मायो। ओमफ्राय दाना आंनि हासबेन्डआ फैनानै सोंबाय ओमफ्राय दाना बेवाइयाबो आंनाव सोंहैफिनबाय माबायदि प्रब्लेम जादों। ओमफ्राय आङो खोन्थाबाय जेन' उदैया गरम मोनो आङो बेबायदि जादों होननानै। जेब्लानाखि बेवाइया मुलि हरो गाइखेरजों लगायना लोंनायनि ओमफ्राय आङो जाबाय 2 months जाबाय ओमफ्राय बिनिफ्रायनो आं कनसेप्ट जाबाय आरो। आङो सिगाङाव माने बिदि प्रब्लेमाथ' आन्दाज मोनदों आरोखि आङो माने उदैया गरम मोनो नालाय ओरै माबा जेनेबा बायरि जानायखौ आङो आन्दाज मोनबाय। ओमफ्राय बे बेवाइनि मुलि जानायजों लोगोसे आङो कनसेप्ट जाबाय आरो। दा बहुद लांगासिनो दं हामगासिनोबो दं। दा माखासे गोजान गोजानाव बिसोरखौ आं मोननो हायाखिसै। सोरबा गुवाहाटि सोरबा बांला बर्डार सोरबा धुबुरि ओमफ्राय सोरबाया बायदि गसाइगाव बेफोरखौ आं लोगो मोननो हायाखिसै। नैबे दा हुदैखौ आं लोगोसे आं लोगो मोननो हाबाय। दा ओरैबायदि आं होगासिनो दं गोबां बेजों लोगोसे सोरबा बे गाराय जानाय हालो गोदोनाय हायया नांनाय टन्सिल आखाइ लोरिनाय बायनाय बेफोरखौ आं होगासिनोबो दं। दा प्रुफ होग्राफोरबो थानो हागौ। आं बे मुलिखौ होगासिनो दं आरो आं दा बे होनाया 16 बोसोराव आगान सुरगासिनो दङ। मुलि बानायनायाव सोलोंनायाव नोंथाङा माबायदि? खस्थ'आथ' एसे खस्थ'आनो मोनो। खांनानै बानायनांगौ बबेबा देनांगौ बबेबा एवनांगौबो जायो बे रोखोम आरो थाग थियारिया बेखौहाय आङो बानायखानायखौ माने आङो बे बुस्थुआ आरजों नालाय बे बुस्थुखौ आं बानायनानै दोनो जाहाथे गोजाननिफ्राय फैयो नालाय जाहाथे मोनलांनाय बायदि फैलानो मोनलांनाय बायदि। फोरियाबो खोन्थानो हागौ घुरायफिननो हायो बियो फोरिया फैदों मोनलांदों बेफोरबायदि आं जगार खालामना दोनो मुलिफोरखौहाय। बा सासे बे धुबुरिनि लांफैनाया 13 बोसोर जाबायमोन सासे आइजो। बेखौ सिलिगुरियाव लांदोंमोन। सिलिगुरिनिफ्राय लाबोबाय ओमफ्राय बिदि फनफोरजों कन्टेक्ट खालामनानै फैदों आरो ओमफ्राय लास्टआवहाय मानसियाथ' हामहैबाय ओमफ्राय दाना फैयोमोननो। ओमफ्राय लेट्रिनाव थाङोब्ला गामला लानांगौमोननो। गामला गेजेरबा गग्रानैसो बे फायखाना फैयोमोननो। ओमफ्राय लास्टआव खोन्थाना लांबाय बिसोरो आं अजानि न'खौ नायथारगोन आं बायदि बैसोनि मानसिया सानै फैफादों बिसोरजोंहाय। ओमफ्राय दा 13 बोसोर जाबायमोननो बे आइजोआबो हामनानै दं। এখন आंथ' मबाइलबो बुनो रोङा नालाय बिसिनि नाम्बारखौ लाखिब्ला साबसिन जागौमोन आरो आंनावहाय बिसिनि नाम्बारफ्रा गैया बे रोखोम आरोखि। आंनि नामा जादों बिनेस्वर इस्लारि। गथ' मोननो रोङै आइजोफोरनि थाखाय औ बेखौ बावबावदोंसो गथ' मोननो रोङै आइजोफोरनिबो दङ। बेबो मोननाया प्रमान दं हनै बेहायनो दं बेवाइफोर आरो खाथि खालायाव दंमोन बिसोरबो लोगो मोनफ्लामाखिसै आङो दिनै हादानाव थांबायमोन खामानि मावनो बे रोखोम जादों। मा बारायाव हरो ओरैनो? बाराय गैया बहाय जिखुनु फैलानो मोनलांगोन बेखौबो बेबो रेडि फैलानो मोनलांगोन। आंना न'खराव जायखिया बुरिया खिलुमा लावनाय जादोंमोन
बे आदैनिजोंनो लांनानै हामहैदों। ओमफ्राय गथ' सानै, गिबि सासे ओमफ्राय सेकेन्डआव सासे, बेबो खर' बावनायाबो बे आदैनिजोंनो हामजोबनाय जाबाय। बे गथ'आ सासेया देरसिना जाबाय 12 बोसोर, ओमफ्राय सासेया जाबाय 5 बोसोर। बिदिनो गामियाव सोरबा लांदोंमोन, ओमफ्राय बेखौ आदैनाव लाय होननानै खिन्थाहरनायखाय आं लांफैनानै बे हामहोजोब्बाय आरो आंनि हामनायाथ' बिदिनो खननै खनथाम लांफैनानै रोजि थैनाय जादों आरो बेरामा। दा थिगैनो दं, गथ'आबो थांनानै दंजोबो सानैबो। आथिङाव गथ' स्टेन्ट जादों। बे स्टेन्ट जानाया जाहैबाय बिजाबखौ सिगांसो सुजाबाय आं, हामासै। ओमफ्राय दाना बे आदैनावनो फैबाय, मोनलेबाय थायो, बेयो हामदों आरो हान्थुआव जानाया। औ मोनलेबाय थानाया बिनि आदैनिजों फुननानै जारुवा फुननानैनो हामनाय जाबाय। बेनोसै। चेनेलनिसिम आङो आंनिसिम खुलुमनाय आरो अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै जोंहा नैबे 1 नं उदालगुरि, जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय 1 नं उदालगुरियावहाय आं ओरैबायदि सासे आदैनिफ्राय मुलि लांनानै प्रमान मोनदों जे जिथु गोबां मानसियानो दा जोंनि बे अल आसामावहाय बा जोंनि बे अल चिराङावहाय फाइल्स बेरामफोर सोरबाफोर जाबाय बायदोंब्ला जोंनि नैबे आदैनाव फैनानै लांफैनो हागोन। चिरां डिस्ट्रिक्ट जोंनि सान्थिपुर 1 नं उदालगुरि गामियाव आदैनि न'आ। दा आङो बिथांनिफ्राय मुलिखौ लांनानै गोबां प्रमान मोनबाय। आंनि फिसालाबो जादोंमोन, बेबो हामबाय। लोगो लोगो माने खिनायाव थै फैनाय, ओरै खिथु लावोननाय, बेफोर गासिबो माबाया आदैनि मुलि लांनाय लोगो लोगो हामजोबदों। दा जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्टआव बिदि बिथाङा फाहामथाय होनो हाबाय आरो गोबां मानसियानो बिथांनि मुलिजों रैखा मोनबाय। दा सोरबाफोर खना खनलायाव मिथियैफोर दङब्ला देनां मबाइल नाम्बार होनाय जागोन नैबावहाय दा लिरनानै, ओमफ्राय बे मबाइल नाम्बाराव बुहरबानो आदैनि थंखौ मोनफैगोन। दा आदैनि न'आ 1 नं उदालगुरियावहाय फाइल्स बेरामनि मुलि हरो दा आदैया। गोबां मानसिया प्रमान मोनबाय। दा 6-7 जन आंनि लोगोफ्राबो दिनै प्रमान मोनजोब्बाय, बिथांनि मुलि लांनानै मोजाङावनो फैजोब्बाय। दा जोंनि बे ओनसोलाव सोरबाफोर जोंनि बे सुबुं माहारि बा जोंनि बर' रायजो राजाफ्रा सोरबाफोर खना खनला फाइल्स बेराम दङब्ला बिथांखौ जगाजग खालामनानै आदैनिफ्राय मुलिखौ लांफैनो हागोन। दा बेखिनिखौनो जोङो नैबे निउसनि गेजेरजों मिथिहोहरनाय जादों। जाहाथे बेरामखौ ओरैनो हामालासे फैसा गारबाय थानाङा। मोनसे मुलि फुनगासेजोंनो आंबो प्रमान मोनदों। दा जोंहा न'खराव सानै जादोंमोन, बेबो हामबाय। आंनि लोगोफोर थिखादार लोगोफोर जादों, बिसोरबो हामजोब्बाय। फ्रायनो गोबां फैसा खरस खालामालासे खम खरसजोंनो नैबे आदैनाव फैनानै लांफैनो थाखाय दा नोंथांमोनखौ नैबे निउसनि गेजेरजों मिथिहोहरनाय जाबाय। गोजोन्थों।